सेंग्राफोर नुद' दा आंनाला उन्दुनाया ओंखारगोन नोंसोरो खाजि मागिनायाव उन्दुना लाखादो दा नोंला खाजि मागिनायाव उन्दुनो ओंखारगोन नोंसोरो माथो फैलायाखिसै रायलायनांला कमेन्ट खालाम दे दसे लोगोफोर उन्दुनोसो ओंखारखाबायलै अयथासार मा बङाइ थाङो हाथायानो साजोब्बायलै दौनानै हामदोंलै कारेन्ट फैबाय नामा जेनेरेटर दाब दाब सालायबाय थानायलाय हामदों देलाय कमेन्ट खालामदोलाय लोगोफोर कमेन्ट खालामाखौनो माब्रै माब्रै दंलायो माब्रै जों बबे जायगानिफ्राय नायखो एसे कमेन्ट खालामदोरा लोगोफोर एसे ने आदै केजि नार्जारिया उन्दुदोंसो नामा औलै दानसे उन्दुदोंसो सालथे आया खुनलाबा थैसो ओंखारबाय नामा आंलाय इयावलाय ओंखारगौद्रानो मयथो एफा गोबां उन्दुखो औलै दा मोनायाव खाजि मागिनांगौद्रा आइयोब्ला माथो थैसो ओंखारखो खेबला मालाय उन्दुदोंसोलै दा मोनायाव खाजि मागिनांगौद्रा उन्दुना लाखानोसै सार्ज सोना लाखानोसै मबाइलखौ माला दा अखा थब्ले खाजि मागिनांगौआ मामुलि नामालै गोदान बोसोरसिम मागिनांगौ जायोरा जोंनिया आरो 2 थारिखसिम एन्टनि नार्जारि मोसायाखै ना मोसागोन दाहाय दिनैहाय रायजोनि ओंखाम जायो बेदरा रेडि मोननानै थाजोबखाबाय बेयावहाय ओमफ्राय गिर्जा गथ'वाखै आं हाबाखिसैलै उन्दुनो ओंखारदों आंखौहाय अयथासार बेदर जाबायना दिनै फुंनिफ्रायनो बेदर उन्दुनो ओंखारबाय बाजैया गिर्जायाव हाबदोंलै ना बहाय दंथाय नोंहालाय न'आवसो थांबावबाय बायनाव जाना लाबोफाब्लानो जायोलै गैथ'आनो आयदै आदसा दे औरा नोंलाय बहाथो दं एन्टनि मेथाइ खनदों नामा जोंना फालङा ला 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 गोमोदै दहायनो बेदरना ओंखायामोनलै ने गोमो एकदम सावनाया जाखाखैखौनो जाखादों सुइथिबो गोमोन गोजाखामोन गोमोननि बेदरना सोर सावा बेदर सिखावना दोननाया जोंहा दा जानांगौलै सेंग्राफोर सारायसे एवना जानांगौ जोंहा दा हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट खालामदे जास्ट ओरैनो दसे लाइभआव फैदों आरो जेबो इम्परटेन्ट नङा ओरैनो आरो थारमाने सेंग्राफोरजों दसे बाबुफोरजों उन्दुदों आरो उन्दुनो ओंखारनाय मोनदों आङो सान्दुं गोसा सेंग्राफ्रा बेयावसो फैलाबायनाय गोरलैफ्रा गिर्जायावबो सिखाव हाबसै ना खाननोसै जोङो सेंग्राफ्रा उन्दुसै गिर्जायावहाय एबार सिखावा फैला होनदोंमोनलाय उन्दुदोंना दं आंबो अके उन्दुबाय थालै बेंगालरावनो दं नामा नामा आदैयालाय नों बेदरखौ आं गायनो नागिरलै आं गायो आंलाय जाखायोलै अमा बेदरखौ अयथासार नै ओरै मोनसे हाबनानै दं आंनिया बेदरा अमा मैयाहाय मा होनोमोनलाय अमा बिमा बायदि आरो बेखौ लाबोनानै जाफैबाय दा बेदरा गोरासो आंगुरियाव बायना लाबोदोंमोन आं जानो माथो थोखाख्रा मावदों जोंना फालङा खननाया बायजोआ बेदर सिखोमानानै दोनफैनाया बहाथो दं बोन्दा साग्रा सिङाव दा दा होनांगौलै
ओइ बे गिदिर लांजोबखागोन दा दामग्राया मा माजों बेखौनो थेलालाय दंना गैलाया थेला साखा जाबायमोन दा बानायबाय बानायबाय एमप्लिफायारा बे 1800 वाट्सखौ लालाय फिसाखौ लानो नाङा जिबां होजोबनांगौ बक्सा हाइखौबो लानो दा गंनैखौबो गंनैखौबो लाङो दा जाबजोबखालै बे फिसाखौ लालायलै बेखौ दामबाथाय गल स्टार बारलायखायो भलिमा सानोनो हाखा देन्जारल' जाखायो सानो हायालै सुनु मुनु सावाखे ना बोरैमोनलाय गाना हेलो एवरीवन मारै दंलायो हेपि क्रिसमास बयनिसिमबो ओरैनो जास्ट आं लाइभआव थाबाय दिनैहाय ओमफ्राय ओरैहाय गिर्जा जागासिनो दङ ओमफ्राय आं उन्दुनो ओंखारदों आरोना सेंग्राफोर उन्दुग्रा उन्दुदों नै दा बिदि आरो ओरै संग्राफ्रा संगासिनो दङ मोनगासिनो दङ बेदरफ्रा अमा बेदर मोनबाय दाउ बेदर मोनबाय दाउ बेदर साखिगासिनो मानसिलाय मोनजोब्बाय दा बेयाव संग्राफ्रा दंना गैला बिबि दङ संगासिनोसो दं नायनायला आं दिन्थिनि दे लोगोफोर एसे दिन्थिनो सेन्देला गानलांखौनोलां ला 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 आराम आरामल' नै सेंग्राफ्रा फैगासिनो ग्रिदनो ओइला हनै गासिबो मावग्रा गोजा बिसोरो बिराद मावोलै बेस्राफोर जे गिर्जा बामफोरलै दाबो रायजोफोर आस्ते आस्तेसो होसिगोन ओरैनो जायगा थोयैखाय हाबग्रोथ'नांबाय लाहे लाहे होनोसै खायसे मोनबायलै नैबेयावहाय नैबे सारायसे मोनबाय नैबेयावबो मोनबाय बेबो मोनबाय बै मोनबाय बेबो मोनबाय दे खने दाउ बेदर ना मोनजोबबाय दा ए मैदेर सावग्रासो आसोला सिनायखादों दा बयबो मैदेर सावग्रा हाजार रागा खरा मैदेरा जानो गवायजों सावजायाला गिदौ फैयाखैलै ने खनाया दाख्लै औ नोंनाव हाबफैयाखै दा गिखासैलै नोंखौ सावग्राखान मैदेर सावग्रासो सिनायदों दा नै बेबो जाथावथाव नुबाय माथो आसाम ट्रेक्टरसोलै हा नुगासो नुनो ओंखारना मोदोम साख्रुबजों मा लोमजाजों मा मोनदों बहा है नाङा जानो हाखाखै आं नोगोद मोदोम साख्रुबदों आङो गांखं आथिं जानो हाखानायले मा बरिया नै आं उन्दुहैफिननायसैलै जा उन्दुनोल' ओंखारखादोंलै देरा कमेन्ट खालामलादो लोगोफोर एसे जितुल बर' होनदोंनो ब्रादार ओरैनो जासलै नै गिर्जायाव ओंखाम जानो फैलादों रायजोनि ओंखाम जायोना दिनै सान्दुं होथेबाय सेंग्राफोरजों दसे उन्दुनोसै मगना सास होना लाजोबखादोलै बायखेजि नार्जारि सोरगिदिं खेबेसे दिन्थिखो नायनोसै है बावबायरा फैफिनलाय लांबायसो आं दे ओंखारथ' हा हेल' आदा होनदोंलै प्रमद लाइक दं आदा हौलै आं उन्दुफैफिनबायसो नै हा उन्दुनो ओंखारदों एसे सार्ज होनानै लाखानोसै मगना आयदै नै फिसालाया आंनिया
Lah, ओरैफोरा फाग्लासो आंनिफ्रायसो पटसिन जादों माथो नुलायनाया नायदो ओरैफोरा जालालै माबा फैदोंना फैयाखै नुवाखैलै आं फिसाला ओरैनो लाजियोलै इयो गारि साबियालाय बारा सालायलाबायनो नाङालै गारिफोरखौ ओइ गोमो फैदोरा ना बिदौ गोखाम जाबावनोसैलाय जाथ'ले इयाव गांखं आथिं दाउआ माथुवा एवजाहैजोब्बाय नोंसोरो गोबायनो लेसमेन एवजाहैबायनो दाउआ माथु बिखा गांखं माबा आथिं गोबां एवजाहैबाय नोंलाय सोर सारैसे बेसे जानाय रानाया asli malah बांद्राय जाजायालै बेलाय एसे खम खालामदो सेंग्राफोर दसेनो माथो खम खालामाला होद दोनफिननायसैसो लां दसे थाबावनि बै लिडारफ्रा बेयाव फुदुंजोबो आङो लाइट होलायना लानो थांसिगोन ओमफ्राय गिदिरफ्रा याव दंजोबो आंलाय हाबहैदोंसो नंदोंमोन सुथियाफोरसोखा आरो सुथियाफोरसोखा गलालै नायबावसो दा नायदोल' नुनायसै बिसोरो जाखादा मा होथे जोबखाबाय दा रावबो हाबनायनि चान्स गैखालियानो थैद नानिया बिलन सुनानै होजोबनानै नुबावबाय न'आवहाय हाथायानो सादोरा ओरैहाय बेदरना ओइ अट'पेडनावबो सोर दानदों आथा सोर मा बुग्लासो दानदों अट'पेडना ओमफ्राय दहायनो बें किबर्ड दामनाया सोर दामा जे किबर्डना मडेल हैखोलै बिदि खालामो नामारा मन्थु बर' नोंखौ मोनला जोफ्लेनाया आंजों थाले बाले गैया बे लाइफआव सोर नाया आंनावहाय बेबायदि कमेन्ट दाख्ला मिथिबाय दा लोगो लानानै फैलाय नोङो आंखौहाय सापागुरियाव फैसा हिमालया हटेलाव गोजो गोजो नायै बिदरनै जाहोगौना नोंखौ साला स्करपिय'जों दोनहैनानै जोग्लिबावनि आं लाइफआव बिदि कमेन्ट दाहो बायो आं नायाला नाया दाफैदे सिदासोलै आंनिया मोजांला मोजां गाज्रिला गाज्रिसो नोम्मा फोरोङा ना नोम्फा फोरोङा नोंखौलाय बेबायदि लेंगुवेज बाहायनोलाय मन्थु बर' बुरबक साला बबेनिफ्राय सोलोंना फैदोंलाय मेलेमखौलाय लिरनोलाय मोजां कमेन्ट लिर आंनि मबाइलाव फैनानै आंनि माबायाव फैनानै लाइभआव नायाला नाया दानाय दे आंजों बेसेबां गोरलैफोर दङ नै नुदोंना नुवा नोंसोरलाय बुरबक बेसेबां गथ' मानसिफोर दङ नोमा फोरोंदों ना नोम्फा फोरोंदों नोंखौलाय हा साला जोदावना हमखासैना नोंखौ बाबु नोंबायदि 100 जनखौ फिदिङो आं फाग्ला साला जोङोलै आङो बिदि कमेन्ट दाख्ला बाङावहाय नोंखौ सिदा सिदा लोगो मोनला नोंखौ सोबबो गासै हाथाय थाथाय गाब्रुजोबनायमोन आं आइ सिदासो लाइभआव बिदि दालिर मालाबाबो आं जोंखाङोलै सलाय फुङा सावा बायदिल' फाल्थु लाइभआव अनेक मानसि थायोब्रा मा गाज्रि लेंगुवेज लिरनांगौ बेले नायाला नाया दानायखा आंनि भिडिअखौ मिथिबाय बेबायदि फाल्थु फाल्था कमेन्ट दालिर आं फाल्थुखौनो सैयालै मिथिबाय लोगोसे हेल' आदा औ बिनानाव जास्ट ओरैनो लाइभ थादों आङो दसे जोमाव अफिसियेल मा होनदों एन्थनि साल्टे हेपि ख्रिस्टमास होनदोंलै जोंनाव लाइभ दन फाइभ जोमाव अफिसियेल बाट
सोरफोरनि कमेन्टखौ या आं नोगोद जोंखायोलै इदि गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरबाथाय बायोलै आं मासथि खेबसेबो बिदि लिरग्रा दङ आंनावहाय मोजां लिरनांगौरा कमेन्टखौ मिथिबाय बयबो फेमिलि लानानैबो नायोलै मबाइलाव बेबायदि फाल्थु फाल्था लिरनो नाङा कमेन्ट फरायनो फैग्राबो दं मिथिबाय कमेन्टखौ फरायनो फैग्राबो दङ हेपि ख्रिस्टमास थेंक इउ बिनानाव हेपि ख्रिस्टमास ओइ फाल्थु फाल्था कमेन्ट लिरग्राफोरखौ रागा जोंदों आं बिदि लिरनो नाङाना आंजों नै बेसेबां गथ' गथ' मानसिफोर दं आंनि फिसालाबो दं नै मिथिबाय बिसोर फरायनायजोबलै नों फरायनायखौ नाङा बुरबक बिसोर फरायनायजोब मिडियाम फरायनायनि गोजा बिसोरो गावखौ रोंग्रेदों मोनदों नामा बिदि कमेन्ट लिरनो नाङा मिनिलायलांबाय बिदि फाल्थु कमेन्टखौ मालाबाबो आंनि माबायाव दालिर फाग्ला फाग्ला ओमफ्राय लोगोसे बिनानाव मारै दं मोजां दा ने इनसल' हेपि ख्रिस्टमास गड ब्लेस इउ अके थेंक इउ ब्रादार ओरैनो जास्ट दङलै आं लाइफआवहाय इनस दालाय अबाव दं नोंलाय ओमफ्राय जोंहा अफिसियेल मा होनदों थाखैनो ब्र' बेबायदि गाज्रिया जों बर'नाव औलै आं जोङोलै बिदिखौहाय बेफोरबायदियानो समाजखौ गाज्रि खालामोलै गुबुंले लाबोयो आं गाज्रिखौ गाज्रि लेखाखौ गाज्रि होनोलै आंखौबो बुंदे गाज्रि नुला गथ'फोर दंद्रा आंजोंहाय गथ'फोर लानानै कमेन्ट होदों आङो जास्ट नै डिलिटना हरनो नाङा आं जोंखांखायो बिदिखौहाय मोनला सोबानो हाथाय गाहोफ्रांखानाय आं सिदा सिदिखा आं बिदिखौहाय गालाबो जों मोनलु मोनलाना सलिखा मा होनो मानसिफोरखौ औ बिदिखौ सैयालै आं बिनानाव आं बिदि फाल्थु फाल्थाखौबाथाय जोङो आंनिया माने जों उन्दै गथ'फोर दंना नै बयबो लिरना हरनो नाङा बिदियावहाय अब्ला आंखौहाय पार्सनेल मेसेन्जाराव हरनारा बिदि लिरनो लुबैदोंला नङाब्ला लोगो हमनानै बुंफैयो आंखौहाय जाहोहरसै जाहोहरनाया हिमालय हटेलाव जायोना सिकनाव जायो रोनो बोरमाजों जानाय ना दाउ खासि जानाय गोदनासे जाहोना स्करपिअ'जों दोनहैबावनायलाय आं लोगोफोरनिजों आंनिथ' गैया लोगोफोरनिबो एल'नलाबोयो जोबनो गैयै लोगोफोर दं आंनिया बे फाल्थु फाल्थाखौ बायोलै आं मोजां औ मोजांब्ला मोजांनि बाथ्रा ओमफ्राय अफिसियेल होनदों इउटुब फेमिलिफोर सोर सोर बहा ओमफ्राय बिथु बरगयारि ख्रिस्टमास बेदर जानो थांनोसै दा नोंसिनाव फैलै एभेलेबेल रानगुलाबायनासो दङलै मा खालामनाय बेदर हाथाया साजोबना दं आंना ओरैबो दहाय आरो फुङाव गोगोम जाबावबायना हनै सेंग्राफोर एवना जागासिनो दंबावो जानो हायाखिसै आं ओमफ्राय बिखा बिथै बिबुखौ बबेयाव जाहैखोसैलाय मिथियालै बिबुखौ गोरलै गोरलैफोर जेन' आं दसे उन्दुनानै फैलै फै जानो फै लोखोस्रि बाजैयालाय नोमबाजैया न'आव दंहैयोलै नानि न'आव थांब्रबदोंमोन दासो दंमोन इयाव मैगं हादोंमोन ज'नो थांबाय न'आव थांबाय बियो न'आव थांनानै दंहैयो होद सोरखौ होनो नागिरखोरा नोंलाय ओमफ्राय लोगोसे दालाय अबाव दङ बिनानाव भिडिअफोर लाबोबाय था मोजां मोजां आराम ब्लग भिडिअ नोंसिनि ब्लग बानायब्लानो जायोलै जोंना मोजां कन्टेन्ट मोनाबा जाया माने जों माबा भिडिअ खेबदावबायना नोंसिनि गोसोबायदि बानायबाय था आरामसे ओमफ्राय जोंहा अफिसियेल लोखोस्रि बहानि मोनलाय बाजै सोना आब'सो नोंसो मा सोमोन्दो लिङो बेनो जागोन
लोखोस्रा बेस्रा नायोलै आं बे बिनानावनि चेनेलखौबो भिडिअ हगारला नायो बिनि चेनेलाव थांदो होमब्लानो लोखोस्रिनि डिटेल्सखौ मिथिखागोन आरो दुखु दं सिबाय बेस्रा संसार जानायावलाय दुखु सुखुआ थाखायो गासिबो अट'मेटिकलि सोरनिबा खाफालाव बिदि हरो सोरनिबा खाफालावहाय रंजा बाजा जानो मोननायनि हरो माथो खालामबावनो थेंक इउ आदा अके साबसक्राइब खालामाखै लोगोसे ब्रह्म ब्लगखौबो जायफोरा भिडिअ नायदों आंनि फल'वार्सफोर दा लाइभआव जाय दं साबसक्राइब गैयाला थांनानै खालामना हो ओमफ्राय उनफ्राव नुदोंब्लाबो खालामना हैबानो जाबाय जों गावजों गाव सापर्ट होलायनांगौ मानो होनना बुङोब्ला जों बर'जों बर' सापर्ट होलायाब्लालाय सोरथो सापर्ट होनांगौ नोंथांमोननि सापर्टजोंसो गोजौ फारसे दावखोलांनो हायो जमा अफिसियेल अन अके थेंक इउ जोंनानै रायफ्लांबायलै आं लोगोफोर गाज्रि मोनदोंला सरि दे आंनि लाइफआव जेसेबांनाखि दं ओमफ्राय उनावबो नायगोन आं बिदि गाज्रि कमेन्ट फैला बोरैबा जोंखाङोलै मानो होनब्ला गथ'फोरबो दं नालाय आंजोंहाय ओमफ्राय अनेक फेमिलि लाना नायोना लाइक कमेन्ट फरायनो फैयो सोर मा हरदों बिदियावहाय आं बिदि कमेन्ट हरजाला बायो नोंनि कमेन्टखौ फरायनानै नोंखौ मुं गाबज्रिनांगौला मोजां लिरना हरना फंबाय बिदि लिरना हरनो नाङा मन्थु बर' दिनैनिफ्राय नों बेबायदि हुदाखौ गारलै मिथिबाय नों मालाबा नङा मालाबा सोरजोंबा आंजोंसो दा नों बिदि रायजाबाय आरो नों सोरजोंबाबो रायजागोन नोङो बिराद गुबुननि लाइफआवबो बिदि लिरना दाहर सोलायनो सोलोंनांगौलै मानसिया गाज्रिखौहाय सोलोंना लानो नाङा गाज्रिब्ला गाज्रिनिफ्राय माबोरै मोजाङाव फैनांगौ बेखौसो स्टाडि खालामनांगौ बेखौसो नाजानांगौ जों गाज्रि जानानै मा मोननायरा मानसिया अनलि जोरो संसारावहाय 60 70 अफोर थांगोन 75 बेफोरबायदिल' जोरोलै बे समावनो जोङो गावखौहाय मोजां बयजोंबो अनजानाय अनसायजानाय खालामना लानांगौ गावखौ गाज्रि देखायना लानो नाङा संसाराव मानसिहा बयहाबो दोहोन दं दोहोरोमजों खारनांगौ आखुथायखौहाय सोलोंनानै लानो नाङा नेटानो मोजां जाया प्रब्लेम जाबाय थायो आंना एसे 23 दसेल' थासिगोनलै लोगोफोर टाइमाबो जाखाबाय नै आयु 1ता जानोसै माथो न'आवसो ओंख्रिया बरिया गोथावमोनलै आंनिया जाहैबावनांसिगोनदां माबा खुदुना ना बेथुआसोलै बेथुआजों मैथा फिथाइ अमा बेदर भाजा बिदिमोन आं बे मैद्रु मैद्राबाथाय बरिया जायो ओंखामखौ आदै बिबियास बेटारि गारिजोंसो लानो मोननांगौमोनदां माइमा सामबसा थोसखौलाय सोर एफा बिदि बोनांगौलै मिक्सारखौबो लाङो औ मिक्सार नङाला बले माइ जास्ट जानायाना दा गोमसोजोबखानायसैलै ने दा बेलासिनिफ्रायनो मावखानायसोना माइ गिनाया बोरैजोंथो थांग्रोनायरा बेलाय नार्जारियाबो लाइटसो होलायबावखादों आंखौसो नुना होखो ना माखो बिलाय ओइ लोगोफोर देलै दसे कमेन्ट होनायलाय हरबावदो उन्दुनो खारनायानो मोदोमानो साख्रुबलिसो मोनदों आंखौहाय दिनै फुङाव प्रेक्टिस खालामबायबो आं दहाय फुङाव प्रेक्टिस खालामो अजनानो बारा जाबाय अजना बारासो मोनसै सिगां माबायावहाय मार्सिलासआव थानाय समावसो गावखौनो रेजें फ्रात मोनोमोनलै दाना प्रेक्टिस खालामनाय जालाना आयु सिगांलाय मोदोमखौनो रेजें बिग्लायनायल' मोनोमोन आदा नुजाफैलायबाय नै दासो अके थेंक इउ सुपार बिएस थेंक इउलै ब्रादार
नोंसोर नुजाला सोर नुजाबावनाय रा नोंसोरनोसै जोंनि चेनेलाव नुजाग्राया होद सासेखौ रायग'फ्लांबायलै आं माबा गथ'फोर गोबां नायनानैहाय गाज्रि कमेन्ट हरनायनि लाइक होबाय दे आदा अके थेंक इउलै ओमफ्राय गोजोननाय थाबाय नोंनि लाइभ होनायावहाय गोदान बोसोरनि एडभान्स थेंक इउ जासिहरखाबायलां ओमफ्राय सुपार बोसोरानो लेबावदों मा होनो जाखांबाय ना मा दा जाथ'वाखैलै फंबाय नै दासो संगासिनो दं दाम दुम मोनजोब्बाय रेडिनो ओंखामालाय ओंख्रियाबो दाउ बेदराबो अमा बेदराबो मोनजोब्बाय जाथ'वाखै रायजोनि ओंखाम जानायावसो फैदों आंलाय जाबाय दहायनो न'आव ओमफ्राय दा 2टा 2:30 खेबसे जाबावनोसै गथ'फोरजोंसो उन्दुनानै दं आं फंबाय बाबुमोन बे फिसाला नै बे सेम स्ट'र इंलिस स्कुलाव क्लास 7 फरायदों नै फिसालायो आंनि होद मा होदलायनो नायफ्रा नोंसोरलाय दे अके थेंक इउ ब्रादार आयो देरबायानो माथो ना आनासेया औरा देरबाय सेम स्ट'र इंलिस स्कुलाव क्लास 7 फरायदों दासो देरबायानो जाहैबाय बिफा फिसाला लोगोलै जोंहा बिफा फिसाला बिदि क्ल'स खालामना लाखानांगौलै लोगो जानानै लाखानांगौ लाला फिसाफ्रा देरला फिसाफोरजों लोगो खालामना लायाला खाब जानाय नङाद्रा साफिया ओंखायनो लोगो खालामना लानांगौ फिसाफोरखौहाय साहस मोना माया बिदि जालायो होद गाजोल हाबगोन लोगो खालामना लानांगौ फिसाफोरखौ फैरा दे लोगो खालामना लानांगौ हाब माथो इयावसो फैजोबालै नोंसोरलाय मावजागोन नोंसोर दा हालमाजि होजानो नोंसोर दा र' बेखौ नायनोसैलाय लाइभ माथो था नों दामफोर सालायखै दामफोर सालायनो नोंबो सालायदो दा फैयो नों स्नेहा थादोंमोनलाय दा ओइ बिदि हरदो स्नेहासो ए ओमफ्राय आदा नोंसिना गुबै गामिया जोंनि गामिया माबालै ब्रादार फंबाय परबतजरा होनो परबतजरा खैला मैला परबतजरा चिराङाव हैद गाजाल हाबबायलै बाव नों दामफार सालायनाङाखै आंनि इसिबां मोनोमोन ने बेथना 50 लाख माथो केरेलायावसो थाहैसिनो नों दा होद फाग्ला ओमफ्राय सोरजों थांफानोलाय नोंफाजों होद दस्राफोरजों दाथांलाबायलै बैसो गोरलैयावहाय दामफारसो सालायजायोलै आं थांबाय थ' आदा अके थेंक इउ दा सालायथ'लै नोंसोरो बैसो जाथ'वाखै ड्राइभिंफ्रा बानायना लाग्रोजोबखा मिथिबाय दानो खामायखा नोंथ' दा दामफार गोरोंजोबखासै दा साफा ओमफ्राय नोङो ड्राइभिंआबो टटेल बानायना लाजोबखादो मिथिबाय साखा गिदिरनि बानायना लाखा साखा फिसानि बानायना लाखा नोङो देनांहाय खोन्थ'रा एकबारे ड्राइभिंआ गिदिरखौनो खालामना लाखादो उनावहाय सालायना जादो लेखाखौथ' फरायाखिसै मोनफा मोनफाथ' बुद्धि रोंनांगोन ना थांनानै थानायावहाय सोलिलांनो थाखाय ड्राइभार सालायनायावबो ओंखाम दंलै खिन्थु मोजांबा सालायना जानांगौ सोलिनानै जानांगौ मागोन बिलाय गारिफ्राखौल' दाद्रा ब्रायलाबाय मिथिबाय आं दाब्रायाला सालायनाय बायदिखौ मोनालै माथो मालिकआ होनायालै नोङो सालायनो आदा मोजां ना अके मोजां थेंक इउ मा होनदों बिरफुं ब्र' दासो नायदों आंनिखौ थेंक इउ ब्रादार
ओइ जास्ट दं आं ओरैनो लाइफआवहाय ओमफ्राय माबाया मा हरदों मोदानदोंलै सान्दुं उल्था हनायहाय नै आयु जि मोदान फैदों ओमफ्राय मा होनदों सुपार बिएसआ साबैसे जाखो ओरैनो मा होनदों नामजाय जाखो आदा दानजाय माखाया माने बुजियाखिसै आं फंबाय गोरलै होस दंलै नै गोरलै जाबाय माइ फवालि जाखोरा सिख्लाफोरखौ नायनो नारा फैसाफ्रा खामायग्रो देनां बैसो जालाला देनांहाय माबा जालासो लानांगौ 24 बोसोर जालासो ला फैसा खामायग्रोगोन मालाय बापालाय हिनजावफ्रा ओरैनो लाजायो खामायदोंना मादो फैसा थोआलै माहाजोनफ्रानो थोआ नोङो 1000 लानानै दान्दिसे बाजाराव गिदिंब्लानो नोङो 1000 फैसाजों मनानै बुङा मिथिगौ नोङो माने गथ'फोरखौ सानैलै फंबाय सानै सासे बाबु सासे नानि इलाय बाबुआलाय आंजों दंगासिनो फिसालायो सासे नानि दङ मादो हाट ने अमा खोमाया गैले अमा गोखामा ओइ गोमो होद गोरलैफोरजों इन्टारेस्टलै माथो गोदनाव सिख्रेबखो नोंलाय जालै नोंसोरजों ओइ जों सैमा फिसाया लायदोलै र' आंबो लायो आंबो लायो औ जों क्रिजासजों आंजों नुगोरदों दावराव दाख्ला रायहरनाय आं मासे लायो दे दावराव दाख्ला आं मासे लाबोखायो जोंसो क्रिजासजों नुगोरखादों देग्लायथ' माबाया बांसिन जाबायलै न'फोरा जोंनिलाय गोदान बोसोरसिम दानिलाय 2 थारिखसिम मानगिनाखै माथो जोंनिलाय लन्थिबारियावबो मोसाहैबावनाङा एसे दा मोननानै बे जोंनाव जों गिदिराव हाबफैग्रायालाय ओइ लोगोफोरा आं दोनथ'नोसै दे लाइभखौहाय बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोननाय जासिहरनानै आंनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोदान बोसोराथ' फैखाबायानो बयबो मोजाङै सोलिलायदो गोदान बोसोरखौ मोजाङै मोजां आजावदो वेलकाम खालामदो गोजाम बोसोरखौहाय बारग'हरदो आरो बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै दोनथ'नाय जाबाय ओइ गोजोननाय जासिहरबाय दा सेंग्राफोर बाय बाय होनहरदोरा ओइ बाय बाय होनहरदो आदा दे बाय बाय उन्दै उन्दैफोरजोंहाय मोजांथारलै खारन बिसोरो दुखु गैया सुखु गैया बिसोरनाव जेबो साननाय गैयाना बाय बाय नै नोंसिनाव नोंनाव साननायसो दंबावो जालै नोंसोर दोनबायला